उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52 बोसोरारि जथुमा बेवहाय आङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै गाहाय आलासि हिसाबै बेवहाय बाहागो लाफैनानै गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं दिनै बे समाव जि जानो गोनां मागो दमासि बिनि थाखाय बयनोबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो बेवहाय फैनानै बर' थुनलाइ आफादनि जि मावनो लानाय खामानि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो लानाय खामानि बेफोर गासैनिबो सोमोन्दै आंनि जि मोनसे गुसुं बिबुंथि आं बेवहाय लाखिबाय आरो बिनि गेजेरावनो नैबे आथिखालाव मोनसे नुजाबाय थानाय जोंनि जेंना गुणोत्सव आसाम सरकारादि माने सानखान्थि आरो लोगोसे बिगियान बेवहाय बिसोरो इंराजिनि जि सोंलु हरबाय बर' मिडियामाव बेवहाय सेल्फ इभालुएसन आरो लोगोसे जि मोनसे माने एक्सटार्नेल इभालुएसन बेवहाय बेखौ बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा दिनै जोङो खुद्रिनानै जों सरकारखौ जों खावलायसेयावबो बिथांमोना मानियैनि जों गुबुन गुबुन जायगायाव जोङो होबथानो गोनां जाबाय आरो जों रिपर्ट मोननाय बायदिब्ला जोंहा दासिमबो फर्मेलि मोनसे इनभाइटेसन बा सावरायनाय जायाखै नाथाय आसाम सरकारा सिमान लाबाय जे बिथांमोना दि गोरोन्थि जादों बे खामानिया आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव माने बर'जों लोगोसे इंराजिबो जागोन बे खोथाखौ जोंनो खोथा होदों बेनि थाखाय जोङो गासैबो बर' रायजो राजा जोंनि गासैबो बर' फोरोंगिरि जायफोर जोंखौ बेवहाय मरेलि सापर्ट होबाय बेनि थाखाय जों गाहाम हामलायनायखौ बावहरदों बे समावहाय बयनिसिमबो बे गोजोन मोनाबिलि समाव माखासे राजखान्थिगिरि खुलुमनायखौ सिगांग्रो जासिबाय बायदि मेल मिथिङाव बायदि राव बाहायदों बिनि समाव थुनलाइ आफादनि जानानै जोंनिफ्राय बे बेलायाव बिराद स्पष्ट 10-15 मिनिट बुंनानै जे जायफोर दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि सानो जे बर' बिजों फरायनानै जेबो जाया जाम्बाय जाम्बि जाजोब्बाय मोसौ जाजोब्बाय होननानै माखासे बुंग्रा जोंनाव दैदेनगिरिफोर दङ आं बिथांमोनखौ खावलायदों जे बिथांमोना बे रोखोमनि गावनि फोथायनाय गावनि साननायखौ जाहाथे दाबुं बिथांमोना बे साननाया जुदि दङबा बिथांमोना गावनि गोसो गोबाव लाखिदों नाथाय बर' रायजो राजानि सिगाङाव बे मेसेजखौ बिथांमोना दाहोथों बे जोंनि खावलायनाय मानोना बियो जाथि दानायनि खामानियावनो बिराद गिदिर मोनसे हेंथा हिसाबै इयुनाव नुजागोन आरो बिथांमोना बिनि फिथाइखौ उनावहाय नुगोन जुदि बे खोथाखौ बुंबाय थायोबा मानोना बर' रायजो राजाया दिनैबो जोंनि माहारिबादखौ लानानै थांनानै दङ आरो बे माहारिबादा फैगोन जेब्लानाखि हारियाव रावा थागोन बिजोङा थागोन थुनलाइया थागोन सिनायथिया थागोन खामानिया थागोन बेखायनो आं खावलायगोन जे बर' रावनि बर' बिजोंनि उल्थायै जाहाथे रावबो राजखान्थिगिरिफ्रा हेंथा बाथ्रा दाबुंथों बे स्पष्ट खावलायनाय बर' थुनलाइ आफादनि आफादाव जाय बिथांमोना आफादगिरि सार बिथांमोनजों नाथाय बिथांमोनखौ उदालगुरि जिल्लानिफ्राय बांजाथावै माखासे माबाजों गोबांद्राय नङाब्लाबो बे जोबोद दुखु गोनां खोथा जों नुदों सावरायनायाव जोबोद दुखु गोनां खोथा बियो खाफाल गोनां फरायसा माने मा हारिनि दैदेनगिरिफ्रा सोर थांबाय बर'नि साफा साफा फिसा बेयाव नुयो बर'नि दैदेनगिरिफ्रा सोर दिनै फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ जों नुनो मोन्दों गोबां गाज्रि गाज्रि रावजों रायदों थांनायखौ नाथाय बिथांमोना बिथांमोननि गोरबोआव हाबनानै खोनासंथोंलाय हमदांथोंलाय आन्दाज खालामथों बेसेबां दुखु होदों दिनै बिथांमोना बेखायनो जों खावलायदों जों आसलथे माखासे सोदोब बाहायनायाव माखासे बाथ्रा बाहायनायाव जोबोद माने मार्जित जानांगौ मार्जित सोदोब बाहायनो थाखाय जों खावलायदों राजनितिकनि बेलायाव माबा मोनसे गोनो गोथोआ थागोन राजनितिकफोरनि गेजेराव बेफोर सोदोबखौ बाहाय नाथाय नों फरायसा आफाद बायदिखौ जेब्ला दुखु होगोन दैदेनगिरिफोरखौ दुखु होगोन रायगोन गाज्रि सोदोब बाहायगोन बे जोंनि थाखाय खुनु पयटे गनायथावना नङा आरो जुदि बिथांमोना बे सोदोबखौ बाहायनो हायोबा बाथ्राखौ बाहायनो हायोबा बिथांमोना समाजाव मा मेसेज होगोन जोंनि दिनैसो बुजिफैदों बर' थुनलाइ नाथाय सरकारनि गिदिर जायफ्रा बिउरोक्रेट जोबोद गाजा गोमजा जानो थांगासिनो दं बर'फ्रा दावहारु हारि सोमावसारनानै जों फैनाय हारि दिनै आसाम सरकारा गावसोरनो फासयनो गोनां जादों जोंहा बेवहाय सावरायनायाव बिराद मोजां जागोन आरसिया बिराद साखाफारायै आवगायबाय जोंहा बिसास दङ जे बे जथुमाया जोबोद गाजा गोमजायै जागोन नोंथांमोनाबो बेवहाय बाहागो लाहैनो हागोन खावलायखानाय थाबाय बेवहाय बाहागो ला जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ नोंथांमोना रायजो राजानो दिन्थि বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 15, 16, 17 জানুৱাৰী আৰু মাঘ বিহুৰ অফাৰৰ লগতে মেগা লোন এণ্ড এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে
গ্ৰাহকসকলে তেওঁলোকে বিচৰা বাইকখন সামান্য পৰিমাণৰ টকাৰে ক্ৰয় কৰিব পাৰে ডাওহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলক সৰ্বনিম্ন ডাউন পেমেণ্ট পৰিশোধ কৰি বাইক ক্ৰয় কৰিবলৈ অনুমতি দিয়ে আপুনি ডাওহাৰু অটো এজেন্সি কোকৰাঝাৰ চহৰৰ এটা শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁৱৰ উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁও দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু উৎসৱৰ আউটলেট আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী বিচাৰি পাব পাৰে বাজাজৰ বাইক চলাবলৈ ভাল পোৱা লোকসকলৰ বাবে ডাওহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুমে এক মহান অফাৰ উৎসৱ লৈ আহিছে যি হ'ব 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী 2টা হেলমেট মুক্ত বাইক গ্ৰাহকসকলক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ প্ৰদান কৰা হ'ব আপুনি ইচ্ছামতে বাইকখন হাতত লোৱাৰ ভাল সম্ভাৱনা আছে 500 পৰিশোধ কৰি অধিক বিৱৰণৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 আপুনি বিচৰা এক নম্বৰলৈ বাৰ্তা প্ৰেৰণ কৰিব পাৰে